गोथाव बाथ्रा जे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव दिनै मोनसे जारिमिनारि नेरसोनखौ फसंनाय जाबाय बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेतारि जायो जोबोरैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि आरो बे खामानिखौ जोंहा आसाम आयेन आफादनि मानिजाथाव बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि सारा मावनानै दिन्थिदों आरो बेखौ मदद होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो जों थारैनो मोनसे बाथ्राखौ रायखांनांगोन जे जोंनि आसामाव गाहायै जोंनि बर'फ्रा गोदो रायजो खुंदोंमोन आरो बे बर'फोरनि उनावहाय बेवहाय आहमफ्रा फैदों दा गासैबो बे जोंनि बायखोन्दा नेरसोनफोरखौ जायफ्रानाखि दिनै सानफा एफा गोमालांगासिनो दङ बेखौ मानिजाथाव बिस्वजित दैमारि सारा जेरैबायदि मोनसे हाबाफारि लानानै बे आसाम आयेन आफादनि लांगोना बा बेनि बेराफ्राव दिन्थिनो सावगारि बानायदों बेफोरो जोबोरैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि आरो बेवहाय बिथाङा मोनसेल' हारिनि खोथाखौ सानाखै जे अकल बर'नि खोथा सानाखै डिमासानि खोथाखौ सानाखै बिथाङा आहमफोरनिबो बहाय सावगारि दङ बे बायखोन्दा नेरसोनखौ बहाय दिन्थिदों बेखायनो जोङो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावथारनांगोन जे बिथांनि नाजानायावसो दिनै बे जादों बिनि आगोलाव गोबां आसाम एसेम्ब्लियाव बुंथिगिरि जालांबाय बा गोबां CM जालांबाय बेयावथ' रावबो सानाखैमोन बेखायनो जोङो बर' हिसाबै दिनै बिराद गौरबबो मोन्दों आरो जे बिथाङा आदि सासे थार बर' फिसा आरो बेजों लोगोसे बिथाङा बर'नि खोथाखौल' सानाखै गुबुन गुबुन हारिफोरनि खोथाखौबो साननो बिथाङा मोनसे मा होनना बुङो माने आसामनि गेजेराव जे मोनसे गोरोबनाय मोनसे खौसेथि जे जोङो ज' ज' थानांगौ बे मोनसे मोन्थोरखौ बिथाङा थारैनो खामानिजों स्पिरिटजों बिथाङा दिन्थिदों आरो बेखायनो बर' थुनलाइ आफादनि हिसाबै दिनै बिथांखौ आङो माने बरायनो लुबैदों साबायखर बावदों मानिजाथाव बिस्व दैमारिखौ आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिनि अनगायैबो जे आसाम आयेन आफादनि गेटआवहाय बर' हांखोजों लिरनाय दं आरो आसाम एसेम्ब्लि जथुमसालियाव बिथाङा बर' रावनि जिहेतु बुंनो हानाय बे सुबिदाखौ खालामनानै होदों बे बिथिङाव मा दिनै बिथाङा गोबां खामानि मावदों जाय खामानिखौ नायोब्लाथ' जोङो दिनै गावसो बाहायाखै दिनै बिथाङा ओरैबायदिसिम खालामबावदों जे आसामनि जोंहा बेवहाय लिरनाय दङ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि आसाम बिधान सभा आसाम आयेन आफाद आरो बेनि अनगायैबो दिनै आसाम एसेम्ब्लियाव बर'जों बुंनो हायो MLAफ्रा सोंनो हायो फिननो हायनाय खाबुखौ होदों नाथाय जों बाहायनायनि सायाव सोनारगोन दायो जों बेसेबां बाहायो बर' MLAफ्रा बेसेबां बाहायगोन बिनि सायाव सोनारगोन आरो बेखायनो बिथाङा बिराद खामानि मावबाय दा जाहैबाय मा जों बेसेबां बाहायगोन बिनि सायावसो बेखायनो रोजा रोजा साबायखर आरो जोङो बिस्वजित दैमारिनि जि खामानि बेखौ जों अराय सम मावनाय नङा गोजोन्थों